ya boleh lah. Kan awakag mani kamu kan awakag mani ani jagano aro manei ani jagawo manei tonjakpo ang bosiata drak rogu nisa jenis ta ke jeung bukeureuy besa bukeureuy mo bukeureuy ba ke acha je borok mani tone din mung kamu Anupam das guru inani besela guru ina bukan bumu Anupam das bawan nam ki Urun das asini bawa athara bo gothnanga obo tablet phali mangari অমন বৈজন্তী দেববর্মানি সিমেলাং বুমা বাই বুফা 3 তারিখ জুন 2024 অরণ বৈজন্তী দেববর্মা বুজাগো লাস খাই বুনারংনি নুখুংনি করোনা গানাও বক বাই বর্ডার বুমা বুফাবো বুজাखा आं खबर मानै फाइनानि जरा करिबा तिनि फाइसक पाइका चिनि ससियेल वर्कार सुरन आनो साहका सार खूब पेथेटिक गथना आरो मा थांनाय तिनि आं अर सक पाइका गोबां मा ताखौ बुखक जन तुइ फाइका आनि पिएस बो फाइका तिनि अचित दास जोंगर फाइ खना पाइका गथना रक जतन नायखा ब्लेखे न खा खामानि कक गोबां मा बरक फायो गोबां मा बरक थांगु किन्तु अमन अताङै बुथार जाखा मन केबो चेरि नायनै करै बा अमन चेरि नायै बरक जास्टिस मानथो अनुखुंनि बरक बिचार मानथो काहाम अमन के बताबसक जरा अर साक्टारि नायफैका बा कक साफाइका अमतै गथना तिनि बंनि थानिनो जों खोनाका जों ताबो अ सिमालाङो बुसाविनो सानाय बयजन्तिनि बुमा बुफा बयजन्ति थै थांका जों मानलिया हाइपनो बुमा बुहा जों जास्टिस मानथन अमु जों नायो आबुनि बागैनो गोबां मा थाइ थायो चिन बरक बुथार जाका जास्टिस जों माया बिश्वजित देबबर्मा लामाव खिकले बुथार जाका अमते गोबां मा गथना गतिका किन्तु जों तिनर फाइनुक फाइका अरब सेम न गा आबुनि बागैनो जों तिनर फाइका अमनि परे जों थाना मेलागर थानाव बंनि जे एफआईआर खाइमानि थानानि उसिबो एफआईआर नाखा अथच बरनो रिसिभ कपि रिया कोन सिल सय करे रि रहका थै अब मेलागर थाना तारपरे हेंगाकाय थैमानि दिनबो बुमा बुफा बरक थाङै थानाव जानखा थाना जानक मानि परे पुलिस फाइका आबन परे केंको करे शुधु मो सिमे दुःखजनक गथना बरनि नुखुं खुंचा जतन बुजाक बैखा तारपरे बंनि एगेन्स्ट देबो जे बुनाय रक पैसा रेप केस रिउ खबरना बरना थाना तलांखा अ थाना इंराजी बे टाइप खाजाक तामु सैजाक साइमिया बरनो सय खायरिका लेखा परा सिजा जाया बरनो खायरंमा चिनजा खायै सय खायरिका ब्लेखे नांमानि कक दुखनि कक किन्तु अपति गथना न चेरि नाय फैजागिया तिनि जों अर फाइसक पाइका मकामी रं माला नबले तक्सा पारा कामियो जों फाइसक पाइका एका म मेलागर थानानि अदिनो आं चाइतगै नायनाय खरकसा लुकुरक बैचंगे एमएलए हिसाबे आं नायनाय अमन तुयै तामो खलाइमान एवं जगत थाना थैमानि ताबो पॉइंट नखुंनि बर सिजायनि बागै एफआईआर खाइमायाखौ अ एफआईआर जों खाइनाय बुमा बुफानो तलाङै नांतैसा फाइनाय अर सालनै सालथामनि बिजोंनो फाइनाय बुमा बुफानो तलाङै मेलागर थाना थांगै अ बसाजै बुथारजाक माने मनि जास्टिस सानि तैसा जों एफआईआर खाइनाय कताल खायै एवं अमन ह्यूमन राइट्स कमिशननि थानिबो जों सैनाय चिठी एवं अबर खाइ जाहाते खाइ अनुखुंनि बरक टक्सा पारानि जे बसंत देबबर्मानि बुसाजक तामसेकम बयजन्ती देबबर्मा जे बुथारजाक माने अमनि जास्टिस मानथो नाय बिचार मानथो जों अमन नायो किन्तु अर सबसे दुःखजनक गथनाका जिनि जे बरक अरुण दास जे अंको खाइनाय अम बिनि जागा कलाया अर ब ड्राग्स फबैतनि काहिनि जों खबर मानखा एके ब अमन नक तांनानि हिने इकम नक तांनानि हिने ब हा दजाब्रे वाखाग्रिखा वाखांमानि परे अंका बिनर तामुंखा सामिया बरक निजेबो नुखुंग करै किन्तु असमय फायै बरक अममते खाइफैका नायफैका हैगाकाय अलखा बंनि मानि कमाफो पुतला कमाफो अमुक कमाफो हनै बरन नुखुं खुंचानि बरक फाइ बरन बुखा बयजन्ती देबबर्मान सुतै खग लाथिरिखा थै जमखा शिलचर तलांखा जीवित लांखा तफाना शेष पर्यन्त मुमा बुफा अनेक चाइतगै नायमानि परेब ट्रिटमेन्ट खाइमानि परेब बयजन्तीनो मोथाङै नारगमालिया बयजन्ती थैजाका अमनो बिनि सिमेलां अमनि जास्टिस जों नायो अमनि जास्टिस जों मानानै नांगौ अमनि जास्टिस बयजन्तीनि बुमा बुफा मानथन अमन नायो तक्सा पार बसाय अ सिमेलांनि बसकांगो बसाय जों अमन कक सानाय बयजन्ती जास्टिस मानसितो सर खरकसा सराय कलेजाव रुं स्रंबैसे दंगौ काके
Mana kisah itu mau ibu bahaya kakamani, saya kalau kurang no tamu misis kanya musuh. Mo belai kha khamani kok kha khamani bagino to tina siksa kebang ma sing bisram gonani kha nangnai rong maya gana tin phaible surona hai borok tini khobor del chogora phailai kable omo borok ase kebang ma nai nai di tin joton phaika kha nangai no ro phailayo tangi nangyang nai ani dofani khoroksa sikela serengnai bo bothar jakha tang kha nangyang nai kha nangya kha yogo chini kha chi yogo jeng Sandung korak sa tiprasani MLN tiprasani MLN sajiwano kebang mamah botol na nubai payung kai ki tiprasani dik dia proses on ki durbol khai da samung khai tong baike na isik na boro जों अमनो जखन तेउ तो जेलो जे बर खरकसा थबो थार जाखा आबन बके चेयर नाय करे आंबो सुरम दे बरमन थांगा थांनाय खाय बिन नुखंगो बिन परिबार ना हाका जेलो आं थांगा विजिट खायका इको आनि पेस दङ असित दास न तलाङि जों जेलो थांगा कायसे उकिल न तलाङ थाका एडभोकेट न बैशाली दत्त न तलाङि थांगा जों आबो नायका आबन परे न जेलो बताबो किसो काय बिनि परिबार जस्टिस मानन दिके थां तंगो एवं बिन परिबार जे एको ताबु रां माननानै दिगे ताबु सासे टंगा एबो बिन परिबार थांबो जों सुबायखा अनु खुंनोबो जों फाइनाय फैनाय बयजन्तिनि केस न जों तसे कतालका एफआर खायनाय खायिनो अम जस्टिस माननानै बागै जों सायतंनाय जों यापिरि रमनाय आं नायो बिनि परिबार जस्टिस मानथुन যদি সে আইন অমন করা খাই ঠিক মতন নাই চাইতো ইয়া গাই নর তাম স্টেপ না হানাই जों मने ताम खायमान जों सालायमानि बिसिङाव बतै आन्दोलन मुभमेन्ट खायमान जोंहाबो सालायमानि बिसिं तिन अंकनाय एवं अगथना नां बुबागरान तिनि जाव अर तक्सापारा व बयजन्ति बुथारजां मानि सिमलां व फाइनाय फैमानि बुमा बुफा मालाय फैमानि अकंनां महाराजा नबो जानंनाय